Hi everyone, happy magh दमासि नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो happy magh दमासिनि फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर नै आङो दा अन देनो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर अन देनोसै आंहा magh दमासिनि मोनायावनो सोमना दोनखादोंमोन नै एनथाब आसि बानायसिगोन आरो आबा दे होनसै नै जोंहा अन देगासिनो लोगोफोर नै जोंहा बाजैजों आंजों देगासिनो आरो नै आब' बिजावजालिया सालिगासिनो आब'आ सालिग्रा जाबाय जोंहा देगासिनो आरो सनाफोर नै ओरैजाय बिब'आ बिनानावखौ लागासिनो बिमाफ्रा अन देनायखाय नै आङो दा खर'खौ सालिबाय आरो लोगोफोर देखांजोबनोसै एसेल'सै नै खर' सालिफिनबाय आरो खर' देनायखौ लोगोफोर अनखौ देखांबाय नै एबार नारेंखल हरनोसै एन्थाबाव होनो नै हरनो नागिरबाय आङो नारेंखल हबाय लोगोफोर नारेंखलखौ हखांबाय लोगोफोर नै गुमैमोनहा दा बेलांगुर सावो नालाय जों गामियाव बेलांगुर फुजायाव होनो थाखाय नै थालिर लाइफां लांफैदों आरो जोंनाव फिरफिलि लानानै नै बिसोरो दा मोनायाव बेलांगुर सावनायनि रेडि खालामगासिनो आरो फुजानि थाखाय नै थालिर लाइफां इरि लांफैबाय आरो न'आव फैनानै गुमैमोनहा थालिर लाइफांखौ दानखांबाय आरो ओमफ्राय जोंनो एसे मोसानानै दिन्थिबाय आरो बिसोरो आफा जानाय बिबोनां जानाय आरो आंनि थालिर लाइफां लांफैदों दा मोनायाव बिसोरो मागिफैगोन आरो गुमैमोनहा बेलांगुर फुजायाव बावनो थाखाय बेलांगुर सावनायाव हरनो थाखाय सोरबाबा माबा माबि हरो नालाय एन्थाब फिथा फिथाइ सामथाइ फुजायाव बावनो थाखाय बेखौ दा मोनायाव मागिफैगोन आरो दा मोनायाव मागिफैबा नोंथांमोना एसे दिन्थिगोन आं गुमैमोन मागिफैनायखौ लोगोफोर गुमैमोन बेलांगुर सावगोन जायगाया नै बेनो नै बानायखांजोब्बाय गुमैमोनहा नै जायगाया जि मोजां बैग्रि बिफां सारि सारिथार नै जायगाखौबो जि साफा खालामदों आरो नै बानायखांजोब्बाय आरो बेयावनो बेलांगुर फुजाखौ होगोन आरो गुमैमोनहा जों गामिनि बेलांगुर सावगोन जायगाया नै बेयावनो जोंनि न'नि बारा गोजान जाया आरो ओंखायनो आं नोंथांमोननो एसे दिन्थिबाय आंनि भिडिअआव नै गुमैमोनहा बानायखांजोब्बाय आरो नैबे बेलांगुरा राजा रानिनो नै सिबिंखौ देनानै आराम सिनिजों लगायबाय नै इन्टारभिउसो लोगोफोर नारेंखलखौ एवबाय नै सिबिंजों लगायबाय लोगोफोर एन्थाबखौ एवनोसै आंहा मागोनि एन्थाब ओरैजाय सिबिं नारेंखल एवनाय लगायनानै लाजोब्बाय आरो नै नै लोगोफोर जोंहा एन्थाब एवबाय नारेंखलजों सिबिं नै बुरजा एवनो हाबाय
लोगोफोरनि साहा फुदुंबाय आंहा एनथाबजों साहा लोंसै एनथाबजों साहा एसे गाइखेर फुदुंबाय नै साहा लोंसै लोगोफोर एनथाबजों साहा मागोनि एनथाबजों साहा लोगोफोर लोगोफोर नै दा गुमैमोनहा एनथाब फिथा मागि फैबाय आरो बेलांगुर फुजायाव बावनो थाखाय बयबो एनथाब फिथा हरो नालाय जायबा जाय गाव गावबागाव गोसोनि मा हरनो गोसो बेखौ हरो नालाय एनथाब फिथा फिथाइ सामथाइ बिदिनो गस्ला गामसा फुजायाव बावनो थाखाय नै दा जोंनाव सफैबाय आरो मागियै लोगोफोर एसे मोसाबाय आरो बिसोरो मागि फैग्राफ्रा इनै गुमैमोनहा मोसागासिनो खोमसि जाबाय आरो मोनाबिलि जानाय लोगो लोगो सफैबाय आरो बिसोरो दा 6थासो जाबाय टाइमा नै जोंनाव दा मोसागासिनो आरो जोंनि सिथ्लायाव लोगोफोर बिसोरो दा सोरांसि बेलांगुर सावगोन आरो सोरबाबा जुमाय गोथार इरि दक्षिना हरो आरो दान हरो फुजायाव बावनो थाखाय एनथाब फिथा जौ गय जरा फाथै जरा हरो बेखौनो बिसोरो फुजायाव बावनो थाखाय लांफैयो आरो लोगोफोर नै दा मोसागासिनो आरो बाजैयाबो मोसाफादों आरो दसे ओरैनो खोमसिखाय बांद्राय सिनायासै लाइटजों बोरैबा नुबाय केमेराया बिसोरो नोगोद मिउजिक दामदोंमोन आरो कपिराइट नांजानो गिनानै आङो मिउजिकखौ अफ खालामबाय लोगोफोर सोर बोरै मेथाइबो रोजाबदों आरो गासिबो मोसागासिनो बयबो फुलकबि आलु अमा बेदरजों फुलकबि आलु अमा बेदर संबाय मोनानि ओंख्रि फुलकबि आलु लोगोफोर नै आंना ओंखामाबो गाबबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन बाय बाय हेपि मागो दमासि